Hi everyone, good morning. Goजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। दा फुंनि 4टा जाबाय, आं सिखारबाय आरोना। ओरै फिसाफ्रा उन्दुगासिनो दंखायनो आं दावराव रायलायनो हाया। 4टा जाबाय, खोमसि नै दाबो सोराङाखै। खोमसिथार। दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय। आङो आखायाव नै हासिब लानानै न' सिबगासिनो दं आरोना। माबा माबि खामानिखौ मावनानै लागोन। फिसाजों उन्दुनायावथ' नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासिम। मोनसे खोथा सनाफोर जायफोरनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दसे टाइम होनानैबाबो आंनि भिडिअखौ नाय आरोना। मोजां मोनदोंबा लाइक हर, कमेन्ट खालाय। सोर नायदों आंबो मिथिनो लुबैयो आंनि भिडिअखौ। अननानै प्लिज कमेन्ट हर। जायफ्रा नायो आंनि भिडिअखौ अननानै प्लिज अननानै कमेन्ट खालामथारना आंबो मिथि। आं दासो ब्रास खालायखांबाय, मोखां सुवाखै आरोना। आङो न'खौ सिबखांबाय, ओमफ्राय दै लोंग्रोनोसै गिलासनै, ओमफ्राय न'खौ सुनानै लानोसै थाब-थाबनो। माने आंना अयभास जाबाय आरोना, सुवाबानो थानो सुखुवा न'खौ। माने सान्थि मोना आरो थादों बायदि मोना। ओंखायनो थाब-थाब न'खौ फुना लानोसै आं दै लोंग्रोनानै। दाउला गेसेरबाय, थावबो सोराङाखै, खोमसियैनो दङ। आं दैखौ लोंखांबाय, थाब-थाब न'खौ फुना लागोनसै आं। नै सिखारलायबाय सनाया। रागा जोंनाया नुवाखै सिखारनानै माबायदि। दानो सिखारदो, सोराङाखैनोथ' मा। आयु बानोसै, फैदो समाय गैला। बानानै लाबाय आङो नै 4:30 जादों, सिखारबाय आरोना बियो दानो। गैया मा देखायनांगौ दाबो नै खोमसिथार, सोराङाखैनो। 4:30 जाबाय दा। न'खौ थाब-थाब सुनानै लाग्रोथारनोसै आं। ओंखाम संग्राखौ फुग्रोबाय आं फार्स्टआवनो। न'बो सुखांबाय, एबार दुगैनांसिगौल'। ओमफ्रायो सोरांबायबो नै। सासेया बानानैनो मावजोबनांबाय आरोना। दुगिया, जोंना दुगिया। आंनि बेबे फिसाया। दुगैनोसै आङो दोननानै गारियाव थागोन ना थाया। सासेया बिसिना मोनसेनिफ्राय फैखांनानै आरो बिसिना मोनसेयाव नै लावदां सिखारदों। आइसि जानथारसिगोन नोंखौ बयबो, थाबखौनो सिखारा। आंनि रुम फोसाबनाया जाजोबखांबाय, एबार दुगैनानै लानोसै थाब-थाबनो। आंहा दामानि फुजा होनो मोनथ'आ आरोना, ओंखायनो खामानिखौ माने गैया मोनलायलायो। फुजा होनांगौ थाबासो खें मोनबाय थायो। ओमफ्राय फुजा होनो मोनथ'आ नालाय, हामथ'आ आंहा फुजा होनो। ओंखायनो आङो दा दुगैनानै बामना ब्रेकफास्ट बानायनोसै। 6टा जासिगोन आरोना, ओंखायनो दोननानै। गुड मर्निं होन दे। खोनायाखै? थाथ'दो दे, आं हाबबा होनो दे आइ दे। दे नों थाथ'दो सना दे। दे नायनाया ओंखारखांबाय जोंहा ना। आब'खौ स्कुलाव दोनलांनो ओंखारखांलायबाय ना सना। बाम जानो मोननानैसो बिमाजों थानो लुबैनायानो। ओंखारखांबाय, थांसै। आइदै टाइम जाथ'वाखै आरोना। गुसु जालांथारो फुङाव। नै मालायाव हमनानैल' बिदिनो बस'गोन बे दानो। बिदिल', ओंखायनो गाना आङो। औ
नै नाहरलाय नै थफसि गानहोनायनि दाय जादों नै थफसि गानहोदों नालाय आङो लामायाव गुसु जालांथारो बारा गाना थफसि दाय जागासिनो मा ओंखारबाय थांनो फौजिनि हिन्जावफोर जालागि मोनजालागि दा मोनजा सोरांबानो स्कुटि सालायनो मोनो साब्रांनो मोनो ओंखायनो जायहा फौजि हौवाजों हाबा जाबावनांगौ दङ सोरबा बयफ्रेन्डफोर दङबा थाब थाब हाबा जानानै जोंजों लोगो जादो सोरांबानो स्कुटि सालायनो मोनो आरो ना थफ्ला लायै लायै थ' माबा हाबा जा आरो बिदिनो साब्रां स्कुटि ना थ' ओंखारसै जों गोजाङो दाना थान्दा जाथारबाय फुङाव बिराद गोजाङो सफैबाय जा माबा थायदों नै बहला मालाय स्कुलाव रिदि रिदां थायथारदों नै थांफिनसै जोङो बाजाराव हाबलांनांगौ आं बाजाराव हाबलांसै एसे मैगं जेबो गैया बेदर लांफानोसै थांगोनसै आं न' मोनफैबाय बाजाराव नै बाजार खालामनानै लाबोफाबाय आङो नै सोनायाबो नै ओंखाम संसै बार ओंखाम ओंख्रि संसै नै ओंख्रिया बे जोंना दिनै चिकेन लेग पिस टमेट' थाइथाम होनानै संसै पियास हाखाबाय थ' संबाय थानोसै आं सारायाबो गुदुं जासिगोन नै मान सं बेदरखौ बिराद मोजां एवबाय आं नै चिकेन लेग पिस याम्मी एबार टमेट' हरनोसै नै मोनबाय आंना ओंख्रिया जि मोजां नुखाबाय नै मबाइलाव एसे बोरैबा फुरगेव गेव नुयो आरोना ओमफ्राय रियेलाव साबसिन कालारा गोथाव जाथारबाय जानोसैलाय ओंखाम जानानैसो लायनोसै आं फिसाजोखौ मोनखांबाय नै सनाया नै मा लोखि ओंख्रि सं मामिया ओंख्रि सं मोन ना मोन आब'आ जानो मामिया जानो खांसै जाबाय बेखौ ओंखामजों लागायनानै जानो दोनसै एसे केमेरायाव माने मबाइलाव एसे फुरगेव नुयो कालारखौ रियेलाव खिन्थु कालाराबो बिराद मोजां नै थोरसिसे लाखाबाय जानोसै मागा मुगानो सनायाबो दं जानोसै टाइम जासिगोन ना फिसाजोखौ लायनायनि गरम गरम लेग पिस याम्मी टेस्टी गुदुंथार दासो मोनदों आरोना Dia goथाव जादों
ओरैबायदि गोथाव जादोंना बुंनोनो नाङा आरो रोंबायथ' आंबो गोथाव गोथाव संनानै जानो दाना रेस्टुरेन्ट खुलिनो हासिगोन आंबो एथ' गोसो होनानै संनायनि गोथाव जायो थ' ओंखामखौ जाबाय थानोसै दिनै भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबावारि जायफानि चेनेलाव गोदान अननानै प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां भिडिअखौ नाय अननानै शेयार खालाम आरोना थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय फिसाजोबो गाबगासिनो दङ नै